आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय अल बड' एक्स भलेन्टियार फर्स अर्गेनाइजेशना जेब्लाबो नाजालांगोन बिजों बसुमतारी। आलादा बड'लेण्ड सोरजिनांगौनि थाखाय गासै बर' रायजो राजाफोरखौ हेफाजाब होनो खावलायदों अल बड' एक्स भलेन्टियार फर्स अर्गेनाइजेशन आफादा। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसगावनि गेवलां गेलेग्रा फोथाराव 26 आरो 27 अक्ट' साननैनि हाबाफारि लानानै क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलेन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि बानजायनायाव साननैनि हाबाफारि लानानै गिबि खेबनि थाखाय सेथि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनाया जोबथा सान। बेनिनो दिनै जोबथा सानाव हाबाफारि बादियै फुंनि समाव आफादनि फिरफिला फिरहोनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो बिमा माहारिनि गेजेराव गिबिसिनै बड'लेण्ड सोरजिनाय दावहायाव गावनि बेसेन गोसा जिउखौ बावलांनाय मुंख्लं गायदे आरो हेलेना बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आरो मुंख्लं नखरफोरखौ मान बावनाय बायदि हाबाफारिया जानानै थाङो। लोगोसे मुंख्लं नखरनि सोद्रोमा गायदेनि फिसाज्ला फनिन बसुमतारी बिथां आरो हेलेनानि बिबाजै प्रन्जा बसुमतारी बिथांजोमोना मुंख्लं गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीखौ जे अल बड' एक्स भलेन्टियार फर्स अर्गेनाइजेशना गोसोखांदों आरो मान बावदों बिनि थाखाय गोजोननाय मोन्दों आरो अल बड' एक्स भलेन्टियार फर्स अर्गेनाइजेशननिसिम गोजोननाय फोरमायदों। आं गोजोननाय मोन्दों। माबायदि गोजोननाय मोन्दों? गोजोननाय मोननाया बेनो दिनैहाय बेवहाय नाम लिरनानै होबाय। जोङो थांलाय फैलाय समावहाय बेजोंहाय मानो होनोबा बबे आंनि बिबोनां हेलेना बबे आङो गायदे आं सिनायनो मोना। आङो बेखौ गोबाव समनिफ्राय नाम होजानो लुबैदोंमोन। नाथाय थाबोनाय आब'मोनहा आं बिसोरखौबो होनबोदोंमोन, बिसोरो मानो नामखौ होनो हायाखै। आङो बेखौनो फोरमायनो लुबैयो। आरो दिनै बाव सफैनो हानाय बिफाफोर बा बिदाफोर बिबथैफोर आंनि देरसिन गोजा गासिबो बे आंनि बे आद्रा गोजौ गाहाय हाफोरखौ खोनानै होयोबा आङो साबसिन मोनबावगौ। आरो थाबोनाय आब'मोनहा मावबोनाय सिगांनि मावबोनाय आब'मोनहा जाहाथे बेखौ मावनानै होनाय समफ्रावहाय दुखु मोना। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। बिथांमोननि सायाव आंहा जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोना जे गोसोखांदों, गोसोखांनानै जे बे जोंनि आइनि गायदे हेलेनानि माबाखौ माथि स्तम्भखौ जे फोसाबदों बेनिफ्राय जे नाम प्लेट लिरदों। आंबो बुंबाय थादोंमोन बिसोरनि सिगाङाव, बिसोर मा खारनाव लिरनो हायाखै। दा दिनैहाय मा? दिनैहाय आं गोजोननाय मोनबाय नाम लिरनाय नुनानै। बेनो आइनि आरो हेलेनानि नाम लिरनायखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। गिबियावनो क'क्राझार जिल्ला अल बड' एक्स भलेन्टियार फर्स बिथांमोननिफ्राय निउस चेनेल बिथांमोननिसिम साबायखर बावहरनाय जाहैबाय। जोंनि बुंनो लुगैनाय आसल उद्देश्यआनो जाहैबाय जोङो 1987 मायथाइयावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दानायावनो गेरेमसा बर' हारि दानाय बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय जोंखौ दानानै होदोंमोन। बे दानानै होनायनिफ्रायनो जोङो नारा नाथात बड'लेण्डनि थाखाय सोमावसारबोदों। बे सोमावसारबोनायावनो जोंहा गोबां जोंनि बर' फिसाफोर मुंख्लं जादों, जिनाहारि जादों। बेनि गेजेरावनो दिनै नैबे जोंहा गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारी बिथांमोनहाबो मुंख्लं जादों। दा बिथांमोननिनो गायदेनि फिसाजो सासे रम्बा होननायाबो बिमानि आहार मोनजायैनि थाखाय मुंख्लं जालांदों। जों दा बे बिथांमोननि मुंख्लं खाम्फाखौनो जोङो बेवहाय दिनै सराइबिलाव 26-27 थारिखआव जोङो मोनसे बोसोरिखिया जोंनि एनुवेल कनफारेन्स खुंनायजों लोगोसे बिथांमोनखौ मान बावनो होननानै जों दिनै बिथांमोननि बे मुंख्लं खाम्फायाव जोङो हाबाफारि लादों। आरो हाबाफारि लानानै जों बिथांमोननि लेथ्रायै गोदोसोनानै थानाय जायगाखौ जों फोसाबबाय। बेवहाय जेबो रावबो उल्था पाल्टा सिन्था खालामनाङा। जोङो बिथांमोनखौ अराय गोसोखांगोन, गोसोखांलांबाय थागोन। आरो जेसेबांनाखि बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांदों जों एक्स भलेन्टियार हिसाबै जोङो बिथांमोनखौ गोसोखांनायनि थाखाय जों लासैनो जानजि खाफ्रागासिनो दं। जों दा मुंख्लं खाम्फा हिसाबै आगोलाव जेबो मुंसाय गैयामोन। जोङो दा मुंख्लं गायदे बसुमतारी, मुंख्लं हेलेना बसुमतारी होननानै जों सिम्पोलबाबो जों लिरगोरबाय। लोगोसेयैनो मोनसे मेन लामा हिसाबै थांनाय फैनाय मा जिनिस बेलाय रावबो मिन्थिलाङा हिसाबै जोङो वाल सेरावनो बिथांमोननि मुंखौ गोसोखांलांनो बयबो मिन्थिलांनायनि थाखाय गायदे हेलेनानि गोथैसालि आरो बिथांमोननि थैनाय सम बोसोर बेखौबो जोङो होफानाय जाहैबाय। दा जोंनि मेन उद्देश्यआनो जोङो जोंनि मुंख्लंफोरखौ सिबिलांफानायजों लोगोसे जोंनि हारिनि गुलाय गुजाय जोंनि हारिनि गेजेराव जोङो जे मोनसे
बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखायसो जोंखौ दानानै होदोंमोन जों बेखौ अरायबो मोगथां महर होनो थाखाय गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय जों अराय नाजालांगोन बे नाजालांनायाव जोंनि गासै बर' माहारि इन्टेलेक्सुवेल गामि बेंगिरिजों लोगोसे गासै जोंनि बर' हारिया जाहाथे जोंखौ मदद आरो हेफाजाब होगोन आरो जोंनि बे सेपारेट स्टेट रायजोखौ दाफुंनायाव जाहाथे दोलै नोगोरै जोंखौ हेफाजाब होयो बेखिनिखौ हांख्रायनानैनो आङो बयखौबो खावलायहरनाय जायो गोजोन्थों।